दा फाइनाली सेकेन्ड लिस्ट फैथारसिगोन बेनो जाबाय 1:5 रेशियो स' नोंथांमोननि थाखाय गुड निउज आरो लोगोसे गुड लाक हेल्ल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्ला नोंथांमोना बे रिजाल्ट पर्टेलाव फैगोन अब्ला मोनसे गोदान आपडेट मोनगोन बिनिफ्राय माखासे नोंथांमोना रिभिउ खालामनो हागोन बा नोंथांमोना RTI होनो हागोन होनना बुंदों 45 डेजनि गेजेराव नोंथांमोना होनांगौ अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबगोन जे नोङो एग्जामाव बेसेबां नाम्बार मोनदों रानिंआव बेसेबां नाम्बार मोनदों बेखायनो नोंथांमोना बे मोनसे इनफो निउ फैदों बेयाव क्लिक खालामनांगौ दा बे इनफोआव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो गोदान मोनसे नटिस ओंखारदों जे नोङो भेरिफिकेसन खालामनो हागोन बा नोंथांमोना रिभिउ खालामनो हागोन बा नोंथांमोना RTI होनो हागोन दा जों बेयाव थुनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो मोनसे PDF फाइल गोदान फैदों स' नोंथांमोना बेखौ नाय गासै बेसेबां केन्डिडेट्स क्वालिफाइड जादोंमोननो आरो बेसेबां होदोंमोननो बेयाव गासैबो मेनसन खालामदों दा फार्स्टआव दङ नाम्बार 1आव 1,80,622 केन्डिडेट्सआ एपियार खालामदोंमोननो टटेल 9,171 पस्टआव ABUB गासैखौबो लानानै एपिआरआव लानानै अके बिनिफ्राय बेसेबां लेंहरखो जोंहा स' नोंथांमोना मिथिखादों जे 1:2 रेशियोमोन ना थ' बिनि सायावनो गोदान निउस फैबाय नोंथांमोना जोबोर मोजां चान्स मोनबाय बेनो जाबाय 1:5 रेशियो थाबैनो ओंखारसिगोन थ' बिनिफ्राय नाम्बार 6आव बुंदों जुदि नोंहा माबाफोर सासपेक्ट दङब्ला एबा डाउट दङब्ला नोंथांमोना मा खालामनांगौनो एडभार्टाइज एबा रिजाल्ट पाब्लिश खालामनायनि फाइनाल रिजाल्ट होनाय लोगो लोगो 45 डेजनि गेजेराव नोंथांमोना गोदानै रिजाल्टखौ नायफिननो हागोन बा नोंथांमोना RTI होनो हागोन बा नोंथांमोना नायफिननो हागोन बेबो जाबाय नोंथांमोना माखासे सिस्टेमजों थांनांगोन बेनो जाबाय पेमेन्ट नोंथांमोना दाननांगोन SLPRBआव मोनसे फैगोन अपसन आरो बे थाबैनो फैसिगोन नोंथांमोना माखासे फिसा पेमेन्ट होनानै नोंथांमोना स्पेशल रिजाल्टखौ नायफिननो हासिगोन जोबोर मोजां चान्स मोनबाय स' नोंथांमोननि जायफोरा दरना होदोंमोन जोबोर मोजां रिजाल्ट फैदों स' नोंथांमोना मोजां खामानि मावदों मानोना बेबायदि जायो सम सम बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो साखाफारा जानांगौ एन्ड नेक्स्टआव थांसै जे जोंहा सेकेन्ड लिस्टआ माब्ला फैगोन आरो बे सेकेन्ड लिस्टखौ सोर होदों आरो माब्ला मोनगोन जों नायनोसै दानिया फैदो दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा बे फ्रेश रिलिजखौ होदों टुइट खालामदों DGPआ बिथाङा बुंदों जे स' नोंथांमोना जेबो टेनसन लानांला सेकेन्ड लिस्ट फैथारसिगोन दा बावैनो आरो दायोबो फैनो हासिगौ दिनैनो फैनो हासिगौ स' नोंथांमोना भिजिट खालामबाय था रिजाल्ट पर्टेलाव थांनानै बेयाव बुंखादों लोगोफोर जे निउ रिलिज नोंथांमोना थाबैनो मोनथारसिगोन एकदम डिक्लेयारसन जागासिनो दङ सर्टलि दा बावैनो होथारसिगोन नोंथांमोना जेबो टेनसन लानांला जायफोरा फिसा फिसा पइन्ट थालांदों आरो फिसा फिसा नाम्बार थालांदों स' नोंथांमोना फाइनालि काट अफ फैसिगोन आरो नोंथांमोना रिजाल्टखौ नोंथांमोना दा बावैनो मोनसिगोन आरो एग्जाम होनो मोनसिगोन दा बे ABUBल' नङा बे जाबाय APRO दङ गार्डमेन दङ ABUB कनस्टेबल गासिबो दङ जाय दाखालि रिजाल्ट होदोंमोन दानिया 1:5 रेशियो फैसिगोन थ' जोबोर मोजां चान्स थ' दानिया नोंथांमोननि गोसोआ बयबो मोजां मोनबाय जानांगौ जायफोरा फिसा फिसा नाम्बार थाखाय थालांदोंमोन दा नोंथांमोना गुड लाक एन्ड एग्जामखौ नोंथांमोना मोजाङै मोजां होदो दा बेनो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां निउसआ जे नोंथांमोना केन्डिडेट्सआ बारायबावसिगोन आरो लोगोसे नोंथांमोननि कम्पिटिसनाबो बारायसिगोन जे मानोना भेकेन्सियाथ' बारायखाया नालाय बाट माखासे केन्डिडेट्सफ्रा बारायबाय बेखायनो काट अफआ आरोबाव एग्जामाव हाइ थांगोन बेखायनो जेसेबां हागौ नोंथाङा फरायदो नोंथांमोना कम्पिटिसन खालामदो जे बेसेबां थाङो आरो जायफ्रा सेकेन्ड लिस्टआव फैदों नोंथांमोना साख्रि मोना बे नङा नोंथांमोनाबो साख्रि मोनगोन मोजां नाम्बार लाबानो साख्रि मोनगोन एग्जामाव हानायसेबां नोंथांमोना मार्क्स मोननांगोन अब्लानो नोंथांमोनाबो चान्सआ दङ दा बेनिसिम लोगोफोर दिनैनि अफिसियेल आपडेट आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोनो आसाम पुलिस इन्डियान आर्मि CC बेनिफ्राय सिभिल जब नोंथांमोना थाबैनो मोनबाय थासिगोन दा लोगोफोर दिनैनि आपडेटआ जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो आरो प्रेक्टिस खालामो एग्जामनि थाखाय